गुबै बाथ्राया जाहैबाय जे ट्राइबेल बेलेन्स ब्लक बिनि प्रटेक्शननि बाथ्रा आरो लोगोसे बेलेन्स ब्लकनि बायजोआव थानाय ट्राइबेल सुबुंफोरनि जिखिनि हा दङ बेखौ जोङो प्रटेक्शन खालामनाय बेखौ जोङो गुबैयै आधार खालामनानै दिनै सावरायदों। ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ जोङो बोरैहाय प्रटेक्शन खालामनो हायो। हा हु नङाब्ला बर' जाथि बा ट्राइबेला थांना थानो हाया आरो जोङो मोनसे समाव BSc मोनबाय BTC आरो दिनै BTR आरो उनाव जिखिनि जोङो अधिक माने बांसिन क्षमता मोननो गोनां दङ बा जोङो जोंनि जे आल्टिमेट थांखियाव सहैनो गोनां दङ बिनि थाखाय जों हाखौ रैखाथि होनांगोन। हा हुनि रैखाथिनि बिथिंखौ लानानै जिखिनि सांग्रांथि लाबोनांगौ दुलाराय बर' फरायसा आफादा गामि ओनसोलाव सांग्रांथि लाबोनाय हाबाफारिफोरखौ जोङो खुंगोन। नाथाय जोंनि हा हुआव गोलाव समनिफ्रायनो माखासे इलिगेल एनक्रोचारफ्रा हाबनानै थाबाय आरो जायनि थाखाय ट्राइबेल बेलेन्स ब्लकआ दिनै माने सिकिउर्ड नङा। दा बे बिथिंफोरखौ लानानै जोंनि BTR 6 सिडुलनि सिङाव थानाय कार्बि आंलं काउन्सिल 6 सिडुलनि सिङाव थानाय बर' कसारि काउन्सिल एरियायाव थानाय बेलेन्स ब्लकआव एनक्रोचमेन्टआ दङ आरो हिउज एनक्रोचमेन्ट जानायनि थाखायनो PIL होनाय जादों आरो बेयाव प्रद्युत बरा जरहाटनि सासे बेक्तिया PIL होदों। गुबुन गुबुन समाव BTR ओनसोल BTC ओनसोलनिफ्रायबो PIL होनाय जादों आरो बे PILआव नि माने भार्डिक्ट हिसाबै गुवाहाटी हाइकर्टआ स्ट्रंलि बे इलिगेल एनक्रोचारफोरखौ एभिक्सन खालामनायनि बाथ्राखौ बुंदों आरो एभिक्सन खालामनायनि जि दायित्व रेसपन्सिबिलिटिया जाबाय आसाम सरकारनि DC आरो ल' एन्ड अर्डार हिसाबै SP माने पुलिस प्रशासन आरो सिभिल एडमिनिस्ट्रेशना जइन्ट इनिसिएटिभआव जि एरियायाव इलिगेल एनक्रोचमेन्ट जादों बे एरियाखौ एभिक्सन खालामनायनि बिथांमोननियाव रेसपन्सिबिलिटि दङ बिबान दङ। दा बे खामानिखौ आसाम सरकारा मावफुंनानै होनांगौ। न' डाउट BTR ओनसोलनि एडमिनिस्ट्रेशना काउन्सिलनि एडमिनिस्ट्रेशना दानि बा सिगांनि जिखिनि सरकार दङमोन बे सरकारनियाव दङब्लाबो बिनि फुल रेसपन्सिबिलिटिया फुल ल' एन्ड अर्डार आरो सिभिल एडमिनिस्ट्रेशना जिहेतु आसाम सरकारनि आखायाव दङ आरो बे बिथिंखौ नोजोर बोनानै BTR काउन्सिला आसाम सरकारखौ नारसिननो हायो। जोंनि मिथिनायाव जोंनि बुजिनायाव काउन्सिलनि फारसेनिफ्राय आसाम सरकारखौ माखासे समाव माने पार्सु खालामनाय जादों बे मेटारफोरखौ लानानै। दा दुलाराय बर' फरायसा आफादाबो आसाम सरकारखौ जों दाबि दैखांदों। C2नि मिटिङाव ट्राइबेल संघनि मिटिङावबो दाबि दैखांदों। दा बेखायनो जों खावलायगोन गरखुथियाव जेरै बरसलायाव आसामनि गुबुन गुबुन पार्टआव जेरैबायदि एभिक्सन जादों दा बेखायनो बेलेन्स ब्लकआव एनक्रोच जानाय सुबुंफोरखौ आसाम सरकारा सिभिल एडमिनिस्ट्रेशन आरो पुलिस प्रशासननि मददजों आरो काउन्सिलनि मददजों एभिक्सन खालामनांगौ होननानै जों दाबि दैखाङो आरो जोङो ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव इलिगेल एनक्रोचारफोरखौ एभिक्सन खालामनांगौ होननानै जोङो बुङो। उल्था फारसेथिङै फरेस्ट एरियायाव जोङो रायजो जानाय आरो बर' आरो ट्राइबेलानो माखासे सरकारि हायाव जुग जुग बोसोरनिफ्राय दखल खालामनानै रायजो जाबोदों। बे हाया बिसोरनि, नाथाय बिथांमोननो सरकारि भाबै बेखौ एलटमेन्ट सेटेलमेन्ट होनाय जायाखै आरो एलटमेन्ट सेटेलमेन्ट मोनैनि थाखाय सरकारा बिथांमोनखौबो जोंनि सन अफ द सयेल आरो इन्डिजिनियास मानसिखौबो अबैध दखलकारि बा बेदखलकारि होननानै बिथांमोना सानो आरो बेबायदियैनो माखासे ओनसोलावबो ट्राइबेल मानसिनि सायाव एभिक्सना जाबोदों आरो बे जायोब्लानो जोंनि मानसिफोरनि सायाव उल्था रिएक्सन जायो। दा बेखायनो जोङो स्पष्ट भाबै सरकारखौ बुंदों फरेस्ट एरियायाव थानाय जेसेबां जोंनि माने ट्राइबेल आरो बर' सुबुंफोर दङ फार्स्ट बिथांमोननो फरेस्ट राइट एक्ट 2006 आयेन बायदियै अधिकार होनांगौ आरो हानि अधिकारखौ मोननांगौ आरो 2 नम्बर बाथ्राया जाहैबाय जे खासलेन्ड ग्रेजिंलेन्ड वाटार बडी सरकारि हा जुग जुग बोसोर जेराव ट्राइबेल आरो बर'फ्रा रायजो जानानै दङ बे हाखौ सरकारा सेटेलमेन्ट आरो एलटमेन्ट होनांगौ। बेयाव उच्चेद खालामनाय एभिक्सन खालामनायनि कुनु सरकारनियाव राइट गैया आरो फरेस्ट राइट एक्टआव आयेन बायदियै हा होनाय आरो सरकारि हायाव जाय बर' आरो ट्राइबेलफ्रा जुग जुग बोसोर रायजो जानानै दङ बिथांमोननो अधिकार होनायनि उनावसो सरकारा उननि माने समाव माखासे स्टेपखौ माने माबायदि लायो बे बिथांमोननि बाथ्रा। खिन्थु जोंनि फार्स्ट आरो फरमस्ट आपिला जाबाय फरेस्ट राइट एक्ट बायदियै हानि सर्त होनांगौ फरेस्ट सर्त आरो सरकारि हायाव थानाय बर' आरो ट्राइबेलफोरनो हानि अधिकारखौ होनांगौ।